बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलाव बरायनानै लानायजों लोगोसे आंनि गोसो इसिंनिफ्राय अननायजों खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे आयदाया मोनसे स्पेशल आयदा जागोन नोंथांमोननि थाखाय आं आसा खालामदों। मानोना जों दिनैहाय एसे साननानै नायग्रो जों हौवा आरो हिन्जावनि जि रिलेशनशिप नैबेखौ लानानै आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो होननानै आं नुजाफैदों। बेनो जाहैबाय जों दिनैहाय न'खराव साननानै नाय, जोंनि समाजाव जों साननानै नाय बा जों नुगासिनो दं हौवा आरो हिन्जावनि जि रिलेशनशिप जों मोनसे मोजां सोमोन्दो थानांगौमोन, बेनि सोलायै जों मा हौवा आरो हिन्जावजोंहाय बोराबलायनाय, नांलायनाय, बुलायनाय आरो नागारलायनायखौ जों नुनो मोनदों। दिनै बिनि गुदियाव बेनि जाहोना मा, जों बेखौहाय दिनै एसे बिजिरनानै नायदि बा इसोरा जों हौवा आरो हिन्जावनि गेजेराव सोमोन्दोखौ माबायदि जानायखौ दिनैहाय हास्थायदों बा इसोरा नोंथांनि बे सोमोन्दोआव माबायदि थानायखौ लुबैदों, जों बिनि सोमोन्दै जों एसे सावरायनि। अब्ला जों फैदो दिनैनि बे हाबाफारिखौ जागायलांनायनि सिगां जों बाइबेलनिफ्राय मोननैसो खोथा जों मिथिनानै लाग्रोनि। बेनो जाहैबाय जोंखौ जेब्ला इसोरा सोरजिबाय एबा मानसि माहारिखौ जेब्ला बुहुमाव इसोरा सोरजिबाय, बियो गिबियाव सासेल' सोरजिदोंमोननो, आदमखौहाय। बे आदमखौ सोरजिनानै गावनि बे सोरजिनाय एडेन बागानाव बियो बेखौ दोनदोंमोन आरो बेखौ अननायजोंहाय बियो जेब्ला हारसिं नुबाय, बियो सानखांबाय मा बेखौहाय लोगो हेफाजाब होग्रा सासे बेनो सोरजिनानै होनांगौ जाबाय। बेनिखायनो बियो हाबाखौ बेजों लोगोसे हेफाजाब होग्रा सोरजिबाय। जेब्ला जों बाइबेलावहाय जागायजेननायनि 2:8 सिरि नायो, बेयाव जों बेबायदि नुनो मोनो, आरो फोरबु इसोरा होनबाय मानसिया हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा, आङो बिखौ हेफाजाब होग्रा बिजों गोरोबनाय सासे दागोन होननानै बुंदों। आदमनि थाखाय बेखौ हेफाजाब होग्रा सासे गोरोबनाय बे सोरखौ दानानै होखो, हाबाखौ दानानै होबाय। बेनिखायनो दिनै संसारावबो जों साननानै नायदों, मानसि हारिनि थाखाय बा आंनि थाखाय, नोंथांनि थाखाय इसोरा दिनै थोंजोङै दायाखैब्लाबो बे खेंसालियायै जोंनि थाखाय साफा गोरोबनायखौ दिनैहाय बे जिउनि लोगोरि एबा नोंथांनि जिउनि हेफाजाब होग्रा होननानै दानानै होबाय। अब्ला जों साननानै नायदो, नोंथाङा जेखौहाय जुलि लाबाय, नोंथाङा जेखौहाय हाबा खालामबाय, बेनो नोंथांनि इसोरा नोंनि थाखाय दानानै होनाय नोंखौ हेफाजाब होग्रा होननानै जों साननानै लानो हानांगोन। बेबायदिनो सुबुं हारिया दिनै बुहुमावहाय इसोरनि जि लिरखानाय बाथ्रा बायदिसो जों जुलि खालामो, जों हाबा जायो। जोङो दिनैहाय गावनि गोरोबनायखौ नागिरनानैहाय गावनि बिमा बिफाखौ नागारनानै, गावनि न'खरखौ नागारनानै जों हौवा आरो हिन्जावजों जुलि लायो आरो बिसोर सानैनि गेजेराव गासैबो मोनसे जायो होनना बुंदों। बिथांमोननि गोसोनि साननायफोरखौबो जों मोनसे खालामनो गोनां, बिनि गासै देहा सोलेर गासैबो मोनसे खालामनो गोनां आरो बिसोरनि गासै खामानिफोरानो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव मोनसेल' होनना बुंदों। जेखौ खामानि मावगोन बेखौनो जयैहाय सापर्ट खालामलायनायनि गेजेरजों खामानि मावनायखौ इसोरा दिनैहाय जोंखौहाय बाइबेलनि गेजेरजों हास्थायदों। जों जेब्ला जागायजेननायनि 2:24 सिरि नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो, बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन होनना बुंदों। गावनि बिमा बिफाखौ नागारनानै बिसोरो हौवा आरो हिन्जावजोंहाय रायजो जायो होनना बुंदों। न'खर मोनसे, मोदोम मोनसे, गासैबो मोनसे जायो होनना बुंदों। बरंस बिसोर सानै नंबावलिया होनना बुंदों। बाइबेलावहाय सासे जाबाय होनना बुंदों, सानैजों। बेनिखायनो नोंथांनि साननाया, नोंथांनि मावनाया, नोंथांनि जि इस्सा जानाय, बे गासैबो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव गोरोबलायनायखौ जोङो लुबैनांगौ। दिनै जों संसाराव हाबा जानायखौ गुबुन रोखोमै हाबा जानाय जों नुनो मोनो। खायफाया मोजां मोनलायनायनि गेजेरजों, खायफाया न'खरजों न'खर नायलायनायनि गेजेरजों, खायफाया बेबायदिनो दोनखारलायनानैबो हाबा जायो। नाथाय नैबे हाबायाव दिनैहाय बोर दंना गैया, जों बेखौ एसे साननानै नायनो। इसोरा जोंखौ दिनैहाय मा हास्थायदों आरो नोंथाङा इसोरनि हुकुम बायदियै जोङो खारनो हादोंना हायाखै, जों बेखौ एसे साननानै नायग्रो। जों दिनै संसाराव जों साननानै लायोना, हाबा जानायनि उनाव हिन्जावनि खामानिया मा होनोब्ला जों बेखौहाय सरासनस्रायै बुजिनानै लायो। हाबा जानायनि उनावहाय हिन्जावनि खामानिया हौवानो ओंखाम संनानै होनाय, हौवानि गस्ला जि जोम सुनानै होनाय, गथ' गथायफोरनि जि जोम सुनानै होनाय, बिसोरखौ जाहोनाय लोंहोनाय आरो फोरोंनाय होननानै जों साननानै लानो हायो। नाथाय बे संसारनि हिसाबै बे नंगौ हय, नाथाय माब्लाबा समाव जों जुदि गावनि बिसिफ्रा जुदि जब्रायाव गोग्लैयोब्ला, अब्ला जों मावनो हायाब्ला बेखौ जों बुजिलायनायनि गेजेरजोंहाय जोङो खामानिखौहाय फाला बदलै जों मावनो हालायनांगोन। नों मावनो हाखाथारिखौ नुनानै जुदि बेखौ जाबसिननानै होयोब्ला नैबेबायदि न'खरावहाय बिथांनि जिबनावहाय माबोरै गोजोननायखौ मोनगोन, माबोरै खुसिखौ, माबोरै आरो रंजानायखौ मोननो हागोन, नोंथाङा एसे साननानै नायदो। दिनै जों न'खराव नुयोना, जों हौवा आरो हिन्जावनि गेजेराव खायफाया हाबा जानायनि 2-3 साननि उनावनो बेबायदि हौवाजों हिन्जावजों बोराबलायनाय, रागा जोंलायनाय,
बुलायनायखौ जों नुनो मोनो। नाथाय बेनि गुदियाव जाहोना मा जों बेखौ एसे बिजिरनानै नायनि ना। जों दिनैहाय हाबा जाबायब्ला हौवा आरो हिन्जाव जाबायब्ला जों बिनि रेसपन्सिबिलिटिखौ जों लाखिनो हानांगोन। हौवाया हौवानि रेसपन्सिबिलिटि आरो हिन्जावा हिन्जावनि रेसपन्सिबिलिटिखौ लाखिलायनो हानांगोन। जोङो गाव गावनि डिउटिखौ आन्डारटेकिंनि गेजेरजों बुजिलायनायनि गेजेरजों आरो फोथायलायनायनि गेजेरजों जों मावनो हानांगोन। अब्लासो नोंथांनि न'खरावहाय गोजोननायखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों। दिनैहाय साननानै नायोना दाथ' ससियेल मिडियानि जुग, माने फेसबुक, वाट्साप, इउटुब बायदिसिनानि जुग नालाय, बेनिखायनो जों दिनै हौवाजों हिन्जावजों मानि थाखाय बांसिन बोराबलायनायखौ जों नुनो मोन्दों। जों जेब्ला नायोना जोंनि मबाइलनि थाखाय जों बांसिन जायोना। गोबां हौवाफोर दङ बा गोबां हिन्जावफोर दङ जायनाखि हौवा थानानैबो हिन्जाव थाखानानैबो गुबुनजोंहाय बेबायदि मेसेज गेलेनायनि गेजेरजों, बेबायदि रिलेसनशिपाव थानायनि गेजेरजों गाव गावनि हौवा आरो हिन्जावनि गेजेरावहाय बोराबलायनाय, रागा जोंलायनाय आरो नागारलायनाय आरो बुलायनायखौ जों नुनो मोन्दोंना। बेनिखायनो नोंथांमोना बेनिफ्राय साबधान जानोब्ला जों माबोरै हागोन जों बेखौ एसे नायलांगोन ना। जों दिनै मानसि जानायखाय नंगौ गोसोआ जोंना सैताना हाबनानैहाय दिनैहाय बेबायदि गाज्रि खामानिखौहाय मावहोनो नोंथांनि जिबनाव बेयो खायदा लायो आरो नोंथांखौ बेबायदि बमब्रायो। सैताना जेब्लाबो नोंखौ गाज्रियाव लांनो थाखाय सेस्था खालामो। दिनै आंखौबो नोंथांखौबो दिनै सैताना दिनैहाय गावनि बे गाज्रि खामानियाव लांनो आरो बे नोरोगाव लांनो थाखाय सेस्था खालामदों। बेनिखायनो नोंथांनि हमथानांगौआ दिनैहाय इसोरनाव नांथाबनायनि गेजेरजोंसो जों बेखौ सोलोङो। जों दिनै गिबियावनो नुनो मोनो जों हौवा आरो हिन्जावनि गेजेराव नांलायनायनि जाहोनखौहाय मा लेक अफ कमिटमेन्ट। नोंथांमोननि गेजेरावहाय रेसपन्सिबिलिटि गैलायियावहाय, डिउटिखौ नोंसोरो मोजाङै मावफुंलायियावहाय आरो मा आन्डारटेकिं बुजिलायनाय गैयियावहाय आरो फोथायलायनाय गैयिनि थाखायसो मा जायो नोंथांमोननि न'खराव दावरावा, बोराबलायनाया, रागा जोंनाया लाबोयो। माबोरै फोथायलायनाय गैया होनोब्ला नोंथांनि मबाइलनि लकखौ जुदि नोंथांनि हिन्जावा बा हौवाया मिथियाब्ला, नों खुलिनोनो होलायाब्ला, आंनि मबाइलखौ आंनि हिन्जावा जुदि दांनो हायाब्ला, नोंनि मबाइलखौ जुदि नोंनि हौवाया दांनो हायाब्ला गोसोआव मोनसे बोराबखांनाय, नोंनि सायाव माबा मोनसे सासपेक्ट नैबे नुजाथियो। बेनि गेजेरजों माबा मोनसे नोंनि सायाव सन्देह ना बे नुजाथियो। जों दिनैहाय एसे साननानै नायदो। बेनिखायनो नोंथाङा जि खालामा मानो, जि मावा मानो, बयबो मिथिनाय, नोंथांनि बिसाया मिथिनाय, नोंथांनि बिसिया मिथिनाय, खुलायै जों बयजोंबो लोगो जानांगौ। नैबेखौ नोंथांमोना एसे साननानै नाय। बेनिखायनो नोंथाङा माबा मोनसे मावोब्लाबो नोंथाङा हौवाया मिथिनाय बा हिन्जावा मिथिनाय खामानिखौ मावनो हागोन। दिनै हौवाब्ला नों हिन्जावखौ दोनखुमानानै आरो नोंथाङा जुदि हिन्जावब्ला हौवाखौ दोनखुमानानै आं माबा मोनसे खामानि मावखुमानि, नों बेखौ माब्लाबाबो सेस्था दा खालाम। नों जुदि बेखौ सेस्था खालामोब्ला नों खनसे, खननै, खनथाम नों मावखुमानो हागोन। नाथाय बिनि उनावहाय नों सानसे नङा सानसे नों मिथिजागोन। अब्ला नोंथांनि जिबनाव नों गोजोननायखौ नों मोननाय नङा आरो नोंथांनि बे न'खराव, नोंथांनि बे रिलेसनशिप हौवा आरो हिन्जावनि जि सोमोन्दो, बे सोमोन्दोआव माब्लाबाबो मोजां अनलायनाया फैनाय नङा आरो गोजोननायखौ नों मोननाय नङा। बेनिखायनो नोंथाङा बेखौहाय एसे साननानै नाय आरो बेनिफ्राय गोजानाव थानो जों सेस्था खालामदो। आरो नैथियाव जाहैबाय नोंथाङा उन्दै बैसोआव हाबा जानाय। नोंथाङा जेब्ला उन्दै बैसोआव हाबा जागोन, नोंथांनि फरायनाया जोबस्लाबियाव नों हाबा जानायखाय आरो नोङो मेचिउर जायैखाय, नोंनि बैसोआ सानस'नो हायै सम जानायखाय नोंथांनि जिबनाव नोङो हरखाबै नोङो जुलि लाबाय। नों मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय नों जुलि लाबाय आरो बे जुलियाव नोंथांनि बिमा आरो बिफाफ्रा सापर्ट खालामाखै। मानोना नोंखौ दानो बेबायदि संसारनि समस्यायाव आगान होनायखौ नोंथांनि बिमा आरो बिफाफ्रा लुबैयाखैमोन आरो नोंखौ जुलि होनो लुबैयाखैमोन। नाथाय नोंथाङा बेखौ दिनै बिमा बिफानि बोसोनखौ मानियालासेनो नोङो गावनि गोसो बायदि आंनो साननो हाग्राखा, आंनो सानस'जोबनो हाखासै, आंनो बुजिखासै होननानै नों जुलि लायोब्ला नै बेबायदि समस्यायाव गोग्लैगोन। नोंनि गथ' गथाय नोङो जोनोम होगोन, नोंनि फरायनायनि, फोरोंनायनि, हिन्जावनि गाननाय जोमनायनि गासैबो दायित्वखौ नों जेब्ला लानांगोन, बिमा बिफाजोंबो नों मोजां सोमोन्दो गैला, नों बबेनिफ्राय खामायगोन आरो नों बबेनिफ्राय जाहोगोन। अब्ला नोंनि खर'आव सानस'नो हायैयाव नोङो बिसिखौ रागा जोंग्रा जागोन, नोंनि बिसायखौ नों रागा जोंग्रा जागोन आरो नों गुबुन गाज्रि खामानिफोराव नोङो आग बारायग्रा जागोन। समस्याया गोग्लैगोन, थाखा फैसानि समस्याया गोग्लैगोन, गासैबो समस्याया नोंथांखौ साग्लोबगोन, गासैबो समस्यायाव नोंथाङा भुगिनांगौ जागोन। अब्ला नोंथाङा बे समस्यानिफ्राय बारग'नायनि राहाखौ नों बबेयाव मोनगोन? अब्ला नों नागिरसिगोन ना माबा मोनसे राहा आं मोनगोन नामा? गिबियाव नों गोरोन्थिखौ मावनानै थांबाय, उनावहाय नोङो गावनि गोरोन्थिफोरखौ नों बुजिनानै मोनबाय आरो नों बिनिफ्राय बारग'नायनि राहाखौ नों मा मोनगोन? नों मोननाय नङा। नों मा खालामगोन उनावहाय? आङो निसा जानोसै, आं बेखौ बावनो थाखाय, आंनि गोसोखौ आं हमथानो थाखाय आं निसायाव हाबनोसै। नों निसायाव हाबबाय, नोंनि जिबनाव नों गोजोननायखौ मोनगोन जानो? नों जौ सिगारेट जुवा गेलेनानै गोजोननायखौ मोनगोन जानो? आं मालायफोरबायदि जौ लोंनानै आंबो फाग्ला बायदि जानोसै।
नों गोजोननायखौ मोनगोन जानो नों दान्दिसेनि थाखाय नोङो दसे बावगारनो हागौ नाथाय नोङो बे जेब्ला निसाया जोबगोन नोंथांनि जिबनाव आरो बेनिख्रुइ बांसिन रासिन दुखु आरो सैनांनाया नोंथांनि जिबनाव नुजागोन आरो नोंनि बिसिखौ नों आरो बांसिन दुखु होगोन मानोना जों जेब्ला निसायाव बेबायदि गब'नानै थागोन नों बेबायदि गाज्रि सोमोन्दोआव नांथाबनानै थागोन नोंथांनि हौवाजों नोंथांनि हिन्जावजों नोंनि सोमोन्दो जि मोजां रिलेशनशिप मोनसे अनलायनाय सोमोन्दो दंमोन नैबे गोजाननिफ्राय गोजान जालांगोन आरो नोंथांनि जि फिजिकेल इन्टिमेसि नै बियो खमायलांगोन गोजाननिफ्राय गोजान जालांगोन आरो नों गाज्रिनिफ्राय गाज्रि फारसे थांबाय थागोन आरो नोंनि देहायाबो गाज्रि जालांगोन नोंनि गासैबो गाज्रि जालांगोन नोंनि न'खरनि समस्या नोंनि गथ' गथायनि सायाव नोंनि साननो हानाय सक्तिया नों गैया जालांगोन आरो नों गाज्रि फारसे थांगोन आरो नों बेफोरबायदि सिखाव डकायत बेबिसारि संसारनि गासै गाज्रि खामानियाव नोङो मावनो हाग्रा जागोन बेनिखायनो बेनिफ्राय दानो नों गोजानाव थानो जों सेस्था खालामनि अनलायग्रा आंनि लोगोफोर आंनि फंबायफोर आंनि बिदाफोर नोंथांमोनखौ आं बे समाव खावलाय नोंथांमोना जुदि बेबायदि न'खरावहाय गाव गावनि बिसि आरो बिसाय थानायनि उनावबो जुदि बेबायदि सोमोन्दो आरो बेबायदि गाज्रिनि सायाव गब'नानै दंब्ला बेनिफ्राय बारग'नायनि राहा जों दानो बे समाव आं गाबोन फैगोन सबनिया फैगोन आं मोजां जागोन बेबायदि माब्लाबाबो साननानै दाला मोजां खाबुआनो दानो नै बेनो बेनिखायनो नोंथांमोनखौ बे समाव आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों नोंथांमोना अननानै इसोरनि हुकुम बायदि जोङो आवगायबोदो जों मानसि जानायखाय हय नंगौ दान्दिसेनि थाखाय जों बोराबलायनो हागौ नाथाय जों अरायनि थाखाय बेबायदि बोराबलायनानै जों माब्लाबाबो दाथा हरनि सोरांनायजों लोगोसे जोंनि बोराबनायफ्रा जोबलांनांगौ नाम दं बाइबेलाव जोंखौहाय ना जों सानसेयाव जेसेबांनाखि जों हौवाजों हिन्जावजों रागा जोंलायाथों माने हरनि उन्दुनायनि उनाव जों जेब्ला सोरांबाय गोदान सानखौ मोननायजों लोगोसे जों इसोरखौ हामबाय होननायजों जोंनि रागफोरखौ जों फुनायफोरखौ जों नागारलायनांगौ आरो जोङो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव मोजां सोमोन्दो अनलायनाय सोमोन्दोखौ लाखिनायखौ बाइबेलाव दिनैहाय जोंखौहाय फोरोंदों नाथाय बेफोरनि गासैनिबो गुदियाव नोंथाङा दिनै साननानै नायदोंना नोंथांनि बे जुलि लानायाव इसोरनि बोर दंना गैयामोन नोंथाङा एसे साननानै नायहरदो जुदि बोर दंमोनब्ला नोंथांनि न'खराव दिनै मानो बेबायदि जाखो आरो नोंथाङा एसे साननानै नायदो नोंथांनि बे जुलि लानायाव न'खरनिफ्राय सापर्ट दंना गैयामोन हेफाजाब होलायनाय दंना गैयामोन गामिनिफ्राय हेफाजाब होलायनाय दंना गैयामोन जायनि हाबायाव इसोरनि इच्छा गैयामोन इसोरनि हुकुम बायदि बियो हाबा खालामाखैबा न'खरनि हास्थायनाय बायदि बिमा बिफानि हास्थायनाय बायदि मावालासिनो बियो गाज्रिजों थांनानै हाबा जाहैब्ला नै बेबायदिनि न'खरावसो गोजोननाय गैयैखौ जों बांसिन नुनो मोनो ना बा जायनि हाबायाव इसोरनिफ्राय बोर मोनाखै बा न'खरनिफ्राय हेफाजाब मोनाखैमोन इसोरनि बोरखौ मोनाखैमोन बिमा बिफानि आशीर्बाद गामिनि आशीर्बादफोरखौ मोनाखै नै बेबायदि जानाय हाबायावसो बा बेबायदि जानाय न'खरावसो दिनैहाय बेबायदि समस्याखौ जों बांसिन जानाय नुनो मोनो मानोना बिसोर हाबा जानायनि सिगांनो जोहोलाव बैसोआवनो सेंग्रा सिख्ला बैसोआवनो देहानि गाज्रि सोमोन्दोजों बिसोर भुगिनानै दंमोन संसारनि गाज्रि खामानियाव बिसोरो साग्लोबनानै दंमोन आरो बे इसोरनि हुकुम बायदि बिसोर फालियालासिनो हाबाखौ खारखुमानानै हाबा जाबाय हास्थायनाय बायदि इसोरनि लुबैनाय बायदि बिसोर हाबा जायासै न'खरनि लुबैनाय बायदि बिसोर हाबा जायासै हाबानि उनाव बेबायदि समस्याया बिसोरनि गेजेराव नुजाबाय आरो जोबनायाव जिबन संसार जानायावबो बिथांमोननि गेजेराव बेबायदि समस्याखौ जों नुजानायखौ नुनो मोनो जियानो जा नोंथांनि न'खराव दिनैहाय गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ नों मोनाखैब्लाबो आरो जायनि न'खराव गोजोननाया दं इसोरनि आशीर्बादा दं बिथांमोननि थाखायबो नैबे बाइबेल सिरिखौ आं फरायनानै होग्रोनो सानबाय बै बाइबेल सिरिनि गेजेरजों जों नैबेखौनो सोलोंनो हागोन जों जोंनि हौवा आरो हिन्जावनि गेजेराव माबायदि सोमोन्दो जानांगौ बा इसोरा जोंखौहाय हौवा आरो हिन्जावनि गेजेराव मा सोमोन्दो लाखिनांगौ बा इसोरा जोंनि सायाव मा हास्थायदों जों बेखौ एसे बुजिनो मोनगोन जों बेयावहाय जों नायनि 1 करिन्थियानि 7 बालाबनि 3 आरो 5 सिरि बेयाव बेबायदि लिरनाय दं माने बिसायनि मोननांगौखौ बिहिया आरो बिहिनि मोननांगौखौ बिसाया होथों होनना बुंदों नोंसोरो दान्दिसे समनि थाखाय हौवा आरो हिन्जावजों गोजानाव थाथ' मा समावहाय जों जेब्ला इसोरखौ गाबज्रिगोन इसोरनाव जों आरज खालामगोन बे समाव नोंथाङा हौवा आरो हिन्जावनि सोमोन्दोखौ लाखियालासिनो जोङो थोंजों इसोरजोंहाय रिलेशनशिपखौ जों लाखिनायखौ दिनैहाय हास्थायदों जों जेब्ला इसोरखौ गाबज्रिगोन जोंनि हौवा जोंनि हिन्जाव बेखौ सोमोन्दोखौ जोङो बावगारथ'नानै जों इसोरखौहाय जोंनि गोसोजों आत्माजों गाबज्रिनायखौ बा रिलेशनशिप लाखिनायखौ दिनै बाइबेला जोंखौ फोरोंदों नाथाय मा होनना बुंदों संसारनि थाखाय माने बिसायनि मोननांगौखौ बिहिया आरो बिहिनि मोननांगौखौ बिसाया
होथों होनना बुंदों। माने थोंजोंहै बेवहाय जोंखौहाय मा बुजायदों, जोङो जुलिनि उनाव हाबानि उनावहाय जोंनि जे फिजिकेल रिलेसन हौवा आरो हिन्जावनि गेजेराव नैबेखौ जों बुजिनो मोन्दों। जों अनलायनांगौ होनना बुंदों। जों गासैखौबो जि नों हेफाजाब खालामनांगौ, नों अननांगौ, गासै खामानियाव सापर्ट होनांगौ, नैबेयावहाय बेखौहाय बुजायदों। बेनिखायनो सासेया सासेनि मोननांगौखौ जि अधिकार नों बेखौ हाबा खालामबायब्ला नों बेनो होनांगौ जि दङ नोंनि गासैखौबो बेनो होनो नांगोन आरो नोंसोर मोजां सोमोन्दोनि गेजेरजों जोंनि न'खरखौ जों खुंलांनो हागोन। अब्ला नोंथांनि न'खरावहाय गोजोननायखौ जों मोननो हागोन। जों दिनैहाय मानसि जानायखाय हौवायानो जा हिन्जावानो जा जों गोरोन्थि मावफ्लांखागोन। मानोना बेयो जोंनि दिनै मानसिनिनो आखु जाबाय। जों दिनै इसोरनि बेरेखा जों मावनायखायसो जों पापआव जों गोग्लैदों। नाथाय बेबायदि गोरोन्थि मावोब्ला जोङो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव माबायदि जानांगौ, जोङो राग जोंलायनायजों नङा, जोङो बुलायनायजों नङा, नांलायनायजों नङा। बाइबेला जोंखौ मा फोरोंदों? कल'सियानि 3:19 बेबायदि लिरनाय दं, बिसायफोर नोंसोरो गाव गावनि बिहिखौ अनदो, नोंसोरो बिहिफोरखौ गोराहै दा बाहाय होनना बुंदों। जोङो बिहिफ्रा माब्लाबा जोंनि सायाव गोरोन्थिफोर मावोब्ला बिसोरखौ अननायजों बुजायनो नांगोन ना। नै बेबायदिसो जों बिखौ जुदि रागा जोङोब्ला, रायोब्ला, बुयोब्ला बेनि गोसोआव मोनसे गाबखांनाय फैगोन आरो बेनि गोसोआव असान्थि जानानै थागोन। बेनिखायनो जों बेखौ जेब्ला अननायजों बुजायगोन अब्ला बे बुजिनो मोनगोन। बेनिखायनो जों दिनैहाय रागायावहाय लासै जा, निमाहा होनाय एबा गुरै जानाय एबा अननायजों बिसोरखौ जों जुदि खावलायोब्ला, बिसोरखौ जों जुदि बुङोब्ला गोरोन्थि मावफ्लांनायफोरखौ बिसोरो सानगोन आरो इयुननि समाव बिसोर बे गोरोन्थि मावनायनिफ्राय गोजानाव थानो सेस्था खालामगोन। अब्ला बे समाव बिहिफोरनि थाखाय मोनसे आं बाइबेल सिरि लानानै फैबावदों। जों बेवहाय इफिसियान्सनि 5:22 आरो 23 सिरि, बेयाव जों जेब्ला नायो बेयाव बेबायदि लिरनायखौ जों नुनो मोनो, बिहिफोर नोंसोरो फोरबोखौ जेरै मानियो बेबायदिनो गावनि बिसायफोरखौ मानियो होनना बुंदों। जों फोरबोखौ जोंनि जिउयै मोदोमै गासैजोंबो इसोरखौ जों जेरैहाय मानिनांगौ बेबायदिनो जोंनि बिसायफोरनि खोथाफोरखौ जोंखौ मानिनायखौ बाइबेला जोंखौहाय इच्छा खालामदों। बेबायदि बुंनानै गावनि बिसाया गावनि गाज्रि खामानियावबो जुदि हिन्जावखौहाय लाफायोब्ला नै बेखौ बाइबेला बुङाखै। माने मोजां खामानियावहाय जोङो सापर्ट खालामनांगौ होनना बुंदों। नोंसोरो फोरबोखौ जेरै मानियो बेबायदिनो नोंसोरो गावनि बिसायफोरखौ मानिदो होननानै जोंनि आइजो माहारिनिखौहाय, जोंनि हिन्जाव माहारिखौ, बिमा माहारिखौ दिनै बाइबेला खावलायदों। मानोना ख्रिस्ट'आ जेरै मण्डलिनि सायाव एखथियार दङ बेबायदिनो बिसायाबो बिहिनि सायाव एखथियार दङ। फोरबोआ जोंखौहाय बेबायदि एखथियार होबाय। मा होनना बुंदों? मानोना ख्रिस्ट'आ जेरै मण्डलिनि सायाव एखथियार दङ, ख्रिस्ट'आसो जोंनि मण्डलिनि गाहाय बिगोमा। बेनिखायनो जोंनि बिहिफोरनि बिगोमाया जोंनि बिसायफोर। बेनिखायनो जों बिगोमा होननानै, नाथाय बिसायफ्राबो जुदि हिन्जावखौ गाज्रियाव बाहायोब्ला नै बेखौ इसोरा जोंखौहाय लुबैयाखै। बेबायदिनो बिसायहाबो बिहिनि सायाव एखथियार दं होनना बुंदों। एखथियार दं माबायदि? मोजां खामानिनि थाखायसो एखथियार दङ। नों जुदि हिन्जावनि सायाव एखथियार दं होननानै नों बेखौहाय गावनि मुलाम्फानि थाखाय गाज्रि खामानियाव बाहायोब्ला ना, जाय खामानियाव हिन्जावा नों खैफोदाव गोग्लैगोन बे खामानिखौ नों मावनो होयोब्ला नैबेयाव नोंनि एखथियारखौ बाहायनायखौ इसोरा लुबैयाखै। मोजां खामानिनि थाखायसो गावखौहाय बुजायनायनि गेजेरजों, बानजायनायनि गेजेरजों बेबायदि मोजां सोमोन्दो लाखिनायखौ बाइबेला दिनैहाय खावलायदों। बेनिखायनो आं जोबथियावहाय हौवा आरो हिन्जाव एबा जोंनि न'खरनि थाखाय जों माबोरैहाय मोजां न'खर दानो हागोन बा गोजोननाय न'खर दानो हागोन बेनि थाखाय आं मोनथामल' खोथा बुंनो सानबाय। बेनि उनाव आं दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबनो सानबाय। गिबियावनो आं बेखौहाय बुंनो सानदों, जोंनि गेजेरावहाय मोनसे बुजिलायनाय आन्डारस्टेन्डिं जों थानो नांगोन हौवा आरो हिन्जावनि गेजेरावहाय। नैथियावहाय जोङो सापर्ट खालामलायनो हानांगोन, हेफाजाब खालामलायनो हानांगोन। जोङो बुजिलायनो हाब्लासो जोङो सापर्ट खालामनो हागोन। बेनिखायनो बुजिनाय आरो सापर्ट खालामनाय बे मोननैबो थानांगोन। बिनि उनावहायसो जों जेब्ला बे मोननैखौ हाबाय जों अनलायनाया फैगोन। बे अनलायनायखौ नोंथांमोननि गेजेराव जेब्ला सोमोन्दोआ थागोन, बे अननायनि गेजेरजोंनो नोंथांनि न'खरावहाय बा हौवा आरो हिन्जावनि गेजेरावहाय इउनिटि, मोनसे खौसेथिया, मोनसे जि मोजां रिलेसनशिप, अननायनि जे मोनसे रिलेसनशिप बेयो थागोन। बेबायदिनो नोंथांनि न'खराव जेब्ला बुजिनाय, हेफाजाब होनाय आरो अननायजों बुंफबबाय अब्ला नोंथांनि न'खराव खौसेया नुजाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांनि न'खरा डेभेलपमेन्ट, दावगालांनायनि हाबा फारसे नोंथांमोना न'खर दानो हासिगोन। अब्ला नोंथांनि जिबनाव गोजोननायखौ जों मोननो हासिगोन। रंजानायखौ नोंथाङा जि इच्छा खालामदों इसोरखौ जों सिगाङाव दोननानै नोंथांनि गासै खामानिखौ नों जुदि गथायोब्ला नोंनि न'खराव गोजोननायखौ नों थारैनो मोनसिगोन। रंजानायखौ नों मोनसिगोन, नों खुसिखौ मोननो हासिगोन आरो नोंनि न'खरखौ लानानै नोंनि जिबनाव नोङो रंजानायखौ मोननो हागोन आरो नोङो गोजोन न'खर दानो हागोन। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। आमेन।